कलिं बेलबो होनाय जादों आरो कलिं बेल बेबो कानेक्सनाथ' जाखाजोब्बाय। सुइसआ नैबेनो। मथा मथि जेराव जेराव जिबायदि लगायनांगौ आरो लगायजोबखाबाय आरो दा। ससमा गाननो बावदों दै, मेगनाव हाबबाथाय जाबा जाथारगोन, नुनायानो नङा दुनियाखौनो। 6 वाटनि आरो बारा नङा, 6 वाट माने मोनब्रैबाबोथ' मेरला जायोना। 6 × 4 24 जाखायो, 24 होनबा मेरला साथि सोनोसै आरो आरामनो। ओरै स्प्रिं थाखायो नालाय बेखौ आराम ओरै लानानै ओरै सोहरबानो जायो आरो। बराबर जाखाबाय बे। खुलुमबाय बयखौबो, welcome to my channel. खामानि मावनो नागिरदोंलाय आरो, माने बेसे बेरायबावनो, बेरायबाय थानोबोथ' हाया जाहैबाय। पकेटफ्राबो एकदमबारे जिर' जाजोब्बाय आरोना बेरायै बेरायैनो। बेखायनो खामानियाव गोसो होफिनसै आरो खामानि मावनायाव। खामानिया कारेन्ट वायारिंनि जागोन आरो, कारेन्ट वायारिं खालामनो नागिरदों। नै न'आ नैबेनो आरो, न'आ एकदमबारे गोदान आरो। नै दैबो थायो, दहला जायगाया एकदमबारे गोदानखा आरो न'आ। ओमफ्राय बेयावनो जागोन आरो। ओमफ्राय ओरै न'आथ' बे जाहैबाय सारिय'फाले गिदिंनानैबो एसे दिन्थिनोसै आरो आं उसुंजों। नै बिदि आरो, नैबाव मन्दिर जागोन जाहैदों। ओमफ्राय नै ओरै बाथरुम वासरुम आरो बानायगासिनोसो, कमप्लिट जायाखै बेनो आरो। वासरुम बाथरुम जागोन आरो बिदि। ओमफ्राय बाहेराजोंथ' बिदि जाहैबाय, लामाया नैबेजों आरो। नै बेलाय ओरै फैनानै बेजों हाबनाय बेनो आरो। ओमफ्राय नैबेयाव गेरेज जागोन बिब्दि आरो। ओमफ्राय न'आव माबायदि माबायदि रुम दङ बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै। रुमखौ नोंसोरनो आङो बिदि दिन्थिला, डाइरेक्टलि रुम हाबलायनानै। दा नै बिदि आरो रुमा, नैबे सानजा सोनाब सा खोला बेनिफ्राय बिदि आरो। रुमफोरा मथा मथि नैबेबायदि दं आरो। ओमफ्राय बे रुमफोराव वायारिङा जोंहा नै बेबायदि जागोन आरो। नैबेनो सिलिङावबो फुरा लाइट थाजोबगोन आरोना, फांखा नैबे सिलिंनि लाइटफोर जाबाय आरो बेफोरो। ओमफ्राय नैबे बर्ड, ओमफ्राय नैबे किटसेन रुम नालाय बेयाव लाइट, एक्वागार्ड, फ्रिजनि बिदि पइन्ट जाहैबाय आरो बेयो। ओमफ्राय नैबे बिदि आरो। ओमफ्राय नैबे रुमफ्राव नै गासिबावबो एकदमबारे सिलिङाव लाइट मोनब्रै मोनब्रै दंजोबो आरोना। ओमफ्राय नै बाथरुमा बिदि जाहैबाय आरो। नै ओरै खना खना लाइट बिदि थाजोबगोन आरो, बिदि होजोबनाय जागोन। दा रुमा बेफोरनो आरो। मेटेरियेल्सफ्राबो फुरा रेडि जोबखासै आरो, जेन'बा मोनफा मोननैया खम जायो केसिंनि नालाय केसिं। ओमफ्राय फुरा मेटेरियेल्सआनो रेडि लाबोजोबखानाय जाबाय आरो। आर्थिंनि थाखायबो लाबोखाबाय, जिखिनि प्लेट पाइप नांगौ लाबोजोबखाबाय आरोना। दा रुमफ्राथ' बेफोरनो जाहैबाय। ओमफ्राय। हानायमानि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै होदो, बेखौ नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय। आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। आरो दा खामानिखौ बिन्दास मावगासिनो दङ आरो फुरा कुल माइन्दजों खामानिया फ्राय आवगायबायानो। आरो जेराव जेराव जिबायदि पइन्टफोर थागोन बे हिसाबजों केसिंफोरखौबो लगायखाजोबनाय जाबाय। आरो केसिंफ्राथ' बिदि लगायबाय, आरो नै ओरैबो पइन्ट थागोन नालाय, दा बेनि थाखायबो बिदि खालामनाय जाबाय। आरो ओमफ्राय नैबे रुमावथ' बुंनो थाङोब्ला जाबायानो होनजाबाय। आरो थारफोरबो सोखांजोबखांबावबायसो आरो नै थारफोरा। ओमफ्राय नैबे थारा सिलिंनि लाइट थागोन नालाय सिलिङाव, बेनि थाखाय बे थारफोर जाबाय। आरो आं सिलिंनि लाइटनि ओमफ्राय फांखानि थाखाय थार दं आरो बेवहाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय इनभार्टारनि थाखाय। आरो ओमफ्राय नैबे बै बाथरुम साइडनि मेन लाइन बिदि दंफैयो आरो बेवहाय। ओमफ्राय नैबेखौ नैबे थारा हौरै बाथरुमाव थांनायनि मेन लाइन जाहैबाय। आरो बेयो हिसाब खालामोबा फुरा आवगायगासिनो दं। आरो बाखि रुमावबो केसिंफोरखौथ' लगायखांखाजोब्बायानो जाहैबाय, दा बेवहायबो थारखौ लगायनायानो जाबाय। आरो सिलिङावबो लाइट थागोन नालाय, बेखायनो बर्डखौ हाख'नोसै। आरो माने बर्डखौ सिगाङाव हाख'खानाय जायाखै नालाय, एबार मेचिनजों हाख'नोसै। आरो बेनो बेनो मार्किङा गल लाखाबाय, आरो आरामल' हानानै होनोसै आङो एबार। ससमा गाननो बावदों दै, मेगनाव हाबबाथाय जाला जाथारगोन, नुनायानो नङा दुनियाखौनो। माने गब्लंबाय नै गुदुङा जाबाय। एबार लाइटखौबो सोनोसै आरो 6 वाटनि, आरो बारा नङा 6 वाट, माने मोनब्रैबाबोथ' मेरला जायोना। 6 × 4 24 जाखायो, 24 होनबा मेरला साथि सोनोसै। आरो आराम नै ओरै स्प्रिं थाखायो नालाय, बेखौ आराम ओरै लानानै ओरै सोहरबानो जायो। आरो बराबर जाखाबाय, बिदिनो बानायनांगौ। आरो ओरै मोनब्रै नालाय, ओरै मोनथाम दंबावो, बे मोनथामखौबो एबार मार्किं खालामनानै हानानै होनोसै। आरो थारफोरा ओरैबायदि आजां गाजां जमा जाफैबाय आरोना बेवहाय। ओमफ्राय बे जायगायाव नै बेखौ लगायनाय जासिगोन। आरो बेनो जाहैबाय MCB box, बेखौ सिगां नैबे जायगायाव फिटिं खालामनानै लाग्रोनोसै। आरो ओमफ्राय बेनि उनाव नै बेफोरखौ आराम लगायनानै होनोसै। आरो MCB बक्सखौ लगायखांनाय जाबाय। आरो ओमफ्राय नै बेफोरखौबो बेबायदि लगायनाय जाबाय। आरो ओमफ्राय थारफोरखौ गावबागाव जायगायाव जेरैबायदि जेरैबायदि कानेक्सन खालामनांगौ खालामना होबाय। आरो एबार बेफोरखौ थिखोनोसै, दा थिखोजोब्बाय। एबार बर्डआव चेक खालामसै, आरो माने कानेक्सनफ्रा अके जामारदोंना जामाराखै। लाइटफ्राथ' बांसिनानो इनभार्टारजोंसो कानेक्सनखा नालाय, जोंबाय। आरो लाइटफ्रा बर्डआथ' बिदिनो जाहैबाय। ओमफ्राय नैबे इनभार्टारनि बर्ड, आरो दाथ' इनभार्टार गैया जाहैबाय, इनभार्टारनि थाखाय दोनखाबाय। आरो ओमफ्राय नैबेबो बर्ड। बेवहायबो जाबाय कानेक्सना खालामजोबखांबाय। नै इन्डिकेटरा जोंनानै दं, माने बेवहाय कानेक्सना जाखाबायखा आरो। अब्लाबो टेस्ट खालामनानै दिन्थिनोसै। नै माने लाइटफ्राथ' गासिबो इनभार्टारजों नालाय डाइरेक्ट जानानै दंजोबो ना, जोंनानै दंजोबो डाइरेक्ट, माने सुइसजों। जाबाय बेबो। आरो नै बे रुमाबो जाबाय आरो जोंजोब्बाय। नै लाइटफ्रा बेना सुइसफ्रा नै बेफोर आरो। बेवहायबो कानेक्सना अके जाखाबाय आरो। नै आरो नै बेनाबो जाबाय, लाइटनाथ' जोंजोब्बायानो जाहैबाय। ओमफ्राय बर्डआवबोथ' कारेन्ट फैखाबाय, जाखाबाय आरो बेयाव जाजोब्बाय। ओमफ्राय नैबे किटसेन रुम आरो, किटसेन रुमावबो इन्डिकेटर होनाय जादों, माने कारेन्ट दं गैया मोनथिनायनि आरो। बेवहायबो जाखाबाय, नै जाबाय। ओमफ्राय नैबे फ्रिजनि पइन्ट आरो, नैबेयो फ्रिजनि थाखाय जाबाय। ओमफ्राय नैबेथ' बे एक'गार्डनि थाखाय दोनखाबाय आरो, बेखौ बेवहायबो नायनोसै। अके जाबाय आरो, माने जेराव जेराव जिबायदि पइन्टफोर लगायनांगौ लगायजोबखाबाय। ओमफ्राय लाइटफ्राथ' इनभार्टारजोंसो जोबखा नालाय, जायखिजाया जिबायदि लगायनांगौ लगायजोब्बाय आरो। मथा मथि फाइनालि कमप्लिट जाबायानो होनजाबाय आरो। दाखालि बर्डखौ आराम स्क्रुब मारिनानै होनांसिगौल'। ओमफ्राय नैबे MCB box बेखौबो गावनि कभारखौ आराम लगायना होब्लानो जाबाय आरो, आराम नुसिगोन होनबानो। ओमफ्राय बेवहाय कलिं बेलबो होनाय जादों आरो, कलिं बेल बेबो कानेक्सनाथ' जाखाजोब्बाय। सुइसआ नैबेनो। मथा मथि जेराव जेराव जिबायदि लगायनांगौ लगायजोबखाबाय आरो। दा बर्डखौ स्क्रुब मारिना होनोसै। ओमफ्राय फाइनालि कमप्लिटथ' जाखाबायानो जाखाबाय। दा बिदिब्ला चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबसक्राइब खालामना लादो आरो, लोगोसे लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामदो आरो, बेखौ नोंथांमोननिफ्राय आसा खालामनाय थाबाय आरो। बिदिब्ला एसेनोसै, गोजोन्थों। Thanks for watching.